गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ, नबजित नार्जारिनो फरायनो बयखौबो गुरै खावलायबाय। JTBनि DID लिटिल मास्टार सिजन 5 आव बादायगिरि नबजित नार्जारिखौ फाइनालसिम लांनो थाखाय दिनै 19 जुन खालारनि हरनि 9 रिंगानिफ्राय 23 जुन खालारनि हरनि 9 रिंगासिम फरायनो हागोन। फरायनो थाखाय जानबुं नाम्बार 9152915246 आव कल खालाम, जाहाथे बयबो बर' फिसा हिसाबै फरायलायो। दैबानाजों जानाय खहाखौ सुफुंनो थाखाय बिटिआरआव सिप केयार फान्ड राहा खालामदों। गोसो गुदुं सुबुंफ्रा गाहायनि राहायाव अनसुंथाइ हरनो हागोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ दैबानानि समाव गोसो गुदुं जायफोर बिथांमोनखौ सरकारनो हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। मख'नो गोनांदि रायजोआव दासान्दि दैबानाया गोबां खहा लाबोदों आरो बैफोर खहाखौ सुफुंनो थाखाय सरकारा अनसुंथाइनि गोनांथि जादों आरो बेनिखायनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ सिप केयार फान्ड राहा खालामदों आरो जायफोर बिथांमोना हेफाजाब होनो हाथाव बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय प्रमद बर'आ खावलायदों। मुंदांखा बक्सार लाभलिना बरग'हाया बिजिरसालियाव फिसायजों नागारलायनायनि आरज गथायदों। आसामनि सासे गोख्रों गेलेगिरि आरो थांनाय 2021 मायथाइयाव टकिअ अलिम्पिक बादायलायनायाव थामानि मेडेल मोननो हानानै रायजोनि आरो हादरनि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हानाय लाभलिना बरग'हाया गावनि फिसायजों नागारलायनायनि आरज बिलाइखौ बिजिरसालियाव जमा होदों। बे खौरांखौ मिथिनो मोननानै खौरां बिजों आरो समाजारि खौरां बिजोंनि गेजेराव गोबां गोसारनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बेबायदि गोसारनायखौ नुनानै गावनि गोथौ दुखु मोननायजों फोरमायदों दि आं मिथिगौ आं गोरोन्थि खालामदोंमोन, नाथाय आं जेबो आयेन बेरेखा हाबा मावाखै होनना बुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाया गावनि फिसाय नबजित गस्वामीजों नागारलायनायनि आरज बिलाइखौ कामरुप मेट्र'नि मोनसे नखर बिजिरसालियाव आरज बिलाइखौ गथायदों। 22 बोसोर बैसोनि बक्सिं गेलेगिरि लाभलिना बरग'हाया थांनाय 2018 मायथाइयावनो जरहाट जिल्लानि थागिरि नबजित गस्वामीजों हाबा जादोंमोन आरो बिनि उनाव सोमोन्दोआ गोलाव सम थादोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BTCनि 40 नं रौता समस्तिनि सिङाव थानाय कसारेसन फेस्टिसनि सिङाव दैजों खुरखानाय जायगाफोरखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बिथोन होनाय बायदियै एमनिल सोरगियारि बिथाङा रैखाथि होनो नागिरनाय जायो आरो रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरखौ नायनानै थानाय जानायनि बेबस्था खालामनानै होना बिथाङा मिथिहोयो। चिराङाव फिन डाकातिनि उत्पात। मैया सुनिबारनि मोनाबिलियाव चिरां जिल्ला सिडली पुलिस थानानि सिङाव थानाय खासिक'ट्रा बाजाराव फार्मासि दखान होग्रा बिरन बसुमतारिनि न'आव साथाम डाकातिफोरा सिलायथुथावना गोबां धोन बिख'ना लांदों। डाकायतनि जाथायनि सायाव एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारिया दावबायना खौरां लानायजों लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों जाथायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारना दुथांफोरखौ गोख्रैयै हमना आयेननि साजा होनो पुलिस आरो खुंथायनियाव दाबि खालामो। आलायारन सावथुननि फावगिरि रमनि बसुमतारिया गोब्राब लोमजाना दङ। आलायारन आरो हाग्रामायाव जिनाहारि सावथुनाव फाव खालामनाय क'क्राझार हाब्रुबारिनि थागिबि रमनि बसुमतारिया आथिखालाव गोब्राब बेरामाव गोग्लैना बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार दख'रा एबसुनि मावथिफोरा बिथांनि देहाखौ मोजां खालामनो थाखाय थै दान होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारत सरकारजों बावैसो फोसावजानाय अग्निपथ स्किमखौ बोखारनानै लाफिननांगौनि थाखाय भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव गोख्रोङै खुदै सोरगासिनो दङ। फारियै जाय रायजोआव बिजेपि सरकार गैया बे रायजोफोराव अग्निपथ स्किमखौ लानानै सोंखारनाय आरो बोखारनानै लाफिननांगौनि थाखाय गोख्रोङै खुदै सानायखौ नुनो मोननाय जादों। भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोफोराव बे अग्निपथ स्किमनि हेंथायै गोख्रोङैनो खुदै सारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। रेल लामा आरो गारि लामा बायदिफोराव खुदै सारनानै बन्द खालामनायजों लोगोसे रेलगारिखौबो गिख्रंथावै सावनाय जाथायाबो जानानै थांबाय। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।